हामबाय बेलायनो हामबाय नंनोबो बिहेसखाय जे मिया गासै जे घटना माने सिनि बिजेपिनि जे तांनक बा पार्टी अफिस जे सबायजों माने ओ सबायजों मा तै दिने आं बा सिनि दलक जे भारतीय जनता पार्टी खायने र फाय जों सिनि रादापुरनि जे पिएस थानाव जे खुंलंग ओ जागा फाय खायसा एफआइआर खालायजा आं तम हमदा आबो जतन तंगसां तंनानि हनै जेहेतु जों मुसुंलायखे तंग सारिखे तंलायो किन्तु आबो ठीक मते ओंगिया अम हायनि घटना जे कोनो कायसा कारणे बन बसिलथाव अब हाय सिलचालाय तो हांगा तो नानि जुदि अब हाय सिलचालाय तो हांगा तो आबो ताई कोन दिन समाधान नंगला खने आं थाखायो अम हाय केमने केम सिलचालाया ओइ अब हाय केमने नगद थाङै हामला खायावै अब हाय केमने पार्टी बिसक सबाया ओइ खायके बेलाय चाव कक सालायानो नागै बरक जुदि दोष खाय तो हांगा ताम अब हाय दोष संका जुदि ब दोष खाय तो हाय निश्चय बनो बिनि साजा ओंनाय अब आइन जेहेतु तंगबा गणतन्त्र देश तंगबा आइन तंग जतो किछि तंगका बिनि मतने ब साजा ओंनाय आबोनो तुई तो ताई अब हाय जातिर पद बरक खरकसान तुई ताई खरकसा दोष बेलायै पार्टी बिस सबायने अब बेलायनो साया हने आं खाखायो आउन बगे आं तिनि एफआइआर खालायदोंमोन सामनि मुङै दं मा हाके जे साइमामा तुई हिंगा तो आं जे क्लियर खन सानो आं केमने बुङै एफआइआर खाया तंका जे सामं हामिया खाय तंनाय ओ सामं हामिया खाय तंनाय न तिनि बरबाबो कक सालायका और नि जतो स्टाफ रक बे बामुनमने कक सालायका जे हामिया सामं खायने बंनो एरेस्ट खायने बगे आं बंनो आवेदन खायग्लां उसी सरकार ताम हनै ना उसी बो खंग सावबो बो जे जतो दुगो पारिसा आबोनो बनायनाय सामं हाम खाय तो हांगा तो आबो निश्चय मनो बागे जों साजा रिमान आइननि मुताबिक अ जिनिस मा खालायनायनि को बो अबनो साइबो बो खायसे आसा जरबो आमोन बागे